सोरबाया बुंदों रांनि लबिया आरो सोरबाया बुंदों गासै एक्ट्रेसफ्रानो एखे गोजा आरो सोरबाया बुंदों 2 नाम्बारि 3 नाम्बारि आरो सोरबाया बुंदों सोरबा एक्ट्रेसजों कम्पेयार खालामदों बेजोंनो एखेखा आरो सोरबाया बुंदों उन्दै बैसोनिजों हाबा जानो मोना तो फरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो गिबियाव नोंथांमोननो खोन्थाग्रोनाय जायो जे नोंथांमोना जायफोर गोदान तो बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानि थाखाय होननानै बुङोब्ला जोङो 45k नि जोबोद खाथियावनो दंखायो नङा होमबा तो जिखियानो जाया मानो तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ आं दायो सोरनि बाथ्रा सावरायनो नागिरबावदों जोंहा दायो गोबां निउस नायदों गोबां नोंथांमोनाबो नायदों आरो सोरनिबा मोनसे स्क्रिनशट आरो लोगोसेनो सोरनिबा मोनसे पस्टार गोबाङैनो शेयार जानायखौ जों नुनो मोन्दों आरोना बेफोरनि बेलायावनो गोबां जोंनि पाब्लिकफोरनियाव मिसआन्डारस्टेन्डिं जादों आरो लोगोसे बुजिनायाव आद्रा थादों होननानै आं बुजिदों मानि थाखाय होननानै बुंब्ला गोबां ओरैबायदि जाथारि सुबुंफोर दं जायफोरा माने पार्सनेलि नोंथांमोना सोरखौबा गाज्रि मोनखानाय दङब्ला बेखौबो सोसनदेरनानै बिथांमोना होगासिनो दङ तो बेनिखायनो आं आंनिथिंजायनिफ्राय मोननैसल' बुंनो नागिरदों आरोना तो आंनि बुंनांगौ बेलाया बेनो जाबाय स' गिबियावनो गोबां सुबुङा माने ओरैबायदि ट्रल खालामदों जोंनि माखासे सेलिब्रिटिफोरखौ एबा जोंनि बर'नि जायफोर जोंनि जौगानायाव खामानि मावदों बिथांमोननिसिम गोबां बाथ्रा बुंदों आरोना जेनेबा एखे गोजा बेबायदिनो मादिनो होननानै नंगौ यार जों थारैनो मिथिगौ एबा जोङो लुबैयो जे सासे सेलिब्रिटि एबा बयजोंबो मिथिजानाय सुबुंनि हाबाया गोगोमै जाथों दोलै नोगोरै न'निफ्राय हरनाय जानांगौ होमबाना साबसिन खोनायो होननानै नाथाय बयनिबो खाफालाव जे दङ बे नङाना यार आं लोगोसेनो आरो मिनिनो ओंखारदों माखासे पाब्लिकखौ मिथिबायना माने सोरनिबा सेहेरा नायनानै आरो लोगोसेनो सोरनिबा जिउनि जाथायखौ नायनानै बैखौ जे मिथिहोहरो आंनोबो मोननायबा नांगौमोनलै रायजोफोर सोरबाफोर बिदि नायनो हानाय दङब्ला आंनि आखाइखौ नायनानै खोन्थालाय आंनि हिन्जावआ बबेथिं दं आरो लोगोसेनो आं माला हाबा जागोन बा गासिबो एखे जानो हायालै रायजोफोर एबा बायमोन एसे साननानै नाय दानिया बुंदों माखासे सुबुंफ्रा रांनि लबिया बिनिखायनो बे बिदि जाबाय होननानै आरे बाय आं बुंदों ना दहायनि भिडिअआवनो आङो स्लाइडै बुंनानै थांखाबाय सानदोंमोन बेखौ दोनथ'नानै मोनसे जों बेलेग पार्टआव बारनो नाथाय रांनि लबिया एबा माबा माबि होननानै माने मानसिफ्रा माने अनलाइन मिडियायाव माने मालायखौ जाज खालामनो बिराद मोजां मोनो आं बेखौ मिथिगौ नाथाय बे नङा यार बिथांनि लाइफआवबा मा जादों बिथांनि लाइफआवबा मा खारथिदों एबा नंगौ यार जों नुदों जे मोजां मोनलायनायनि गोबां नुदों एबा मोजां मोनलायनायखौ बिथांमोना रेबेल खालामनानै होदों मालाबा समाव बिदि होननानै खोन्थानानै होदों नङा होमबा नंगौ बेजोंनो थायोबा मोजां जायोमोन नाथाय बयनिबो खाफाला जे मोजां मोनलायनायजों थायो एबा जाफुङो बेथ' नङाना यार नङा होमबा बयनिबो खाफालनि लिरनाय एबा खाफालनि खामानि एबा माबा मोनसे जाथायबोथ' थानो हागौ सासे मानसिनि मोनसे माबाजोंनो जों मालायखौ जाज खालामनो हाया नङा होमबा थ' बिनिखायनो आं बुंगोन जेनेबा जों बयबो मोजां मोनलायनो रोंगौ नाथाय जों गासिबो जे मोजां मोनलायनायजों मोनफुंजोबलायगोन बे नङा नाथाय ओमफ्राय दानिया गोबांआनो बुंदों 2 नाम्बारि 3 नाम्बारि एबा सोरबा सासे एक्ट्रेसजों कम्पेयार खालामनानै बिथांखौ बाथ्रा बुंदों खिन्थु आं मोजां मोनाखै यार गोबां पार्सनेलि जोंबो नुदों आरो लोगोसे नोंथांमोनाबो लोगो मोनदों माब्लाबा समाव थ' बेफोरबायदि 2 नाम्बारि 3 नाम्बारि होननानै बाथ्रा बुङोब्ला जाय मानसिया नङानो एबा बेफोरबायदि जों नुफेराखै आरो नोंथांमोनाबो जेबो प्रुफ गैया बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला ना बैथांमोननि न'खरनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन यार नंगौना नङा थ' नोंथांमोनानो सानना नाय आरोना बिदि जायो बिदि जाया बास यार आं बुंनो लुबैला जे 2 नाम्बारि 3 नाम्बारि बाथ्रायाव थ' मानि थाखाय होननानै बुंब्ला जों बयबो सासे सुबुं थ' जाहाथे मालायनि गाज्रिखौल' साननाङा बिथांनि मोजांखौबो सान नङा होमबा आरो लोगोसेनो जोबथारनायाव बुंदों उन्दै बैसोजों जुलि जानो मोना होननानै थ' गिबियावनो थ' आङो गिबियावनो जुदि आं मिथियाखैमोनब्लाबो दिनै आं मिथिबायब्लाबो जिखियानो जाया मानो बयनिबो निउसजों जों मिथिनो मोनबाय जुलियानो जाबाय एबा हट मेरेजआनो जाबाय जिखियानो जाया आं बेखौनो बुंगोन कंग्रेचुलेसन आब' लोगोसेनो आं बेखौनो बुंगोन जे जेखिनि जाया जेरैखि जाया बबेबा मोनसे धोरोमजोंथ' जुलि लानायनि खान्थि महरै जुलि लानांगोन ना जेरै बबेबा शास्त्रआव लिरनाय थायो जे हाबा जाबाय 7 जोनोमहालागै मोनलायनायनि मोनसे माबा थायो होननानै थ' बेखायनो आं बुंगोन नोंथांमोनाबो कंग्रेचुलेसन आरो लोगोसेनो 7 जोनोमहालागै नोंथांमोना जुग रायजो मोनजागोन एबा रायजो मोनजाथों होननानै आं आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय दा उन्दै हौवाजोंलाय मा हाबा जाखो मानो मा जालायखो उन्दै हाबाजों आरे भाई जेरावबो लिरनाय गैया जे उन्दै हौवाजों हाबा जानो मोना होननानै गोबां सेलिब्रिटिफ्राबो दं दिनैबो आरो नोंथांमोना वर्ल्ड रेकर्डफोराव नाय बेसेबां मानसिया बेसेबांखौ हाबा खालामो आरे हाबाया गावसोर सानैजों गोरोबलायनायनि सायावसो जागोन दा नङा होमबा संसारखौ बिथांमोनासो जागोन जोंथ' जाया आरो जोंथ' जेबो हेफाजाब होबाय थानोबो हाया बिथांमोनखौ थ' बेनिखायनो जाय बिथांमोना गोसो जानानै हाबा जादों एबा जुलि लादों एबा जुलि खादों थ' बिथांमोननि गोसो आरो नोंथांमोना नागिरनानै मोनोब्ला लानानै फै जे बबेबा लेखायाव लिरनाय दं एबा बबेबा जोंनि इन्डियान कनस्टिटिउसननि लेखायाव लिरनाय दङब्ला जे
आंनो लानानै फै माने सिख्ला मानसिया हौवा उन्दैजों हाबा जानो मोना होननानै जुदि मोनोब्ला आंनो देखाय फैदो बिदि होननानै गाव लिरनायखौ लाबोनाङा दे बहिफ्राव लिरलाबायनानै हरलाबायनाङा दे मालायनि मुं आरो इमेजखौ गाज्रि खालामनो 1 मिनिटबो नाङा मिथिबायना नाथाय बै 1 मिनिटबो नाङा जों मिथिगौ नाथाय नोंनि बेलायाव जे सोरबा सासे 1 मिनिटानो लं लाइफनि थाखाय नोंखौ माबा मोनसे गाज्रि हुदा एबा गाज्रि मानसि होननानै सिनायथि होफैनोबो हागौ नङा होमबा थ' बेनिखायनो सानै हयै बुंबानो जाबाय माखासे आं ओरैबायदि नुबाय जे बे बाथ्राखौ आं रिप्लाय होबाय एबा जाहाथे नोंथांमोनाबो बुजि मोनगोन आं बेखौ मिजिं थिबाय आरो लोगोसेनो जोंहा जोबथियाव मेन खोथा जाय डियार इउटुबार्स आरो लोगोसेनो डियार इनफ्लुएन्सार आं आंनिथिंनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों माने जाय बिथांमोना माने दिनै मोजां मोननानै दङ जाहाथे नोंथांमोनाबो माखासे जाहोननि थाखाय इउटुबाव फैनानै जाहाथे बे आंनि गोसोथोनाय बे आंनि मोजां मोननाय होननानै बेफोरबायदि खोन्थियोब्ला देनां नोंथांमोनाबो मानिबा जाहोनाव जुदि हाबा जालायनो हायाबा माबा मोनसे जानो हायाबा अब्ला नोंथांमोनाबो बेफोरबायदि बदनामाव गोग्लैनो हागौ एबा माबा मोनसे जानो हागौ बेखौ नोंथांमोना बुजिदो आरोना स' बास आं बेयावनो बुंनोसै लास्ट आं बारा गोलावबो खालामनो साना बेखौनो बुंगोन जे नोंथांमोना जाहाथे फारसेथिंनिखौल' नायनानै जाज खालामनाङा आरो बिथाङा दिनैसिम पाब्लिकलि जेबोखौनो एनाउन्समेन्ट होआखै नङा होमबा पाब्लिकलि जुदि जेबोखौनो बुङाखै आरो लोगोसेनो गासैबो खोथाफोरानो माखासे हमना लानाय सानना लानाय गोजासो नङा होमबा थ' माखासे जाहोनफोर गोबाङानो खोन्थादों इउटुबाव नोंथांमोना सार्च खालाम जाहोन माबा माबि बेयाव रावनावबो प्रपार रिजन गैया मा जादों मा जायाखै रावबो मिथिया जायखौ मिथिगोन आब' मिथिया आरो लोगोसेनो बिनि जाय दायो जानानै दङ गुमै थ' बिथाङासो मिथिसिगोन नङा होमबा थ' जोंथ' मिथिथ'वाना बेनिखायनो आं बुंगोन जे मालायखौ जाज खालामनाङा अननानै थ' बेनिखायनो आरो लोगोसेनो गासिबो एखे होननानै बुंनो नाङा मानि थाखाय होननानै बुंब्ला जों दिनै आं माखासेखौ आङो पार्सनेलि बिथांजों लोगो मोननाय आरो लोगोसेनो माखासे समाव खामानि मावबोनो मोननाय आरोना थ' बेनिखायनो आं आंनि बिथिंनिफ्राय बेखौनो बुंबाय जाहाथे बिथांनि मुंखौ लानानै जाहाथे मुं सोआ एबा गाज्रि बुङा एबा जाहाथे मानि थाखाय होनोब्ला जाय जाथाया जायाखै जाय बाथ्राया नङानो बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला बेबो दुखु मोनगोन हय आरो लोगोसेनो बिथांनि फेनफोर जायफोर रियेल फेन बिथांजों खामानि मावफानो मोननाय बिथाङाबो गाज्रि मोनगोन आरो लोगोसेनो मोनसे न'खराबोथ' गाज्रि मोनगोन ना बिथांमोननिया स' बेनिखायनो आं आसा खालामो जाहाथे जायखौ नोंथाङा प्रुफ मोनाखै प्रुफ मोननानै बुङोब्ला बेलेग खोथा नङा होमबा जाहाथे प्रुफानो गैया बेफोरबायदि जादों होननानै स' बासियार आं बेखौनो बुंगोन जे नोंथांमोनाबो एसे हमथादो स' आरो लोगोसेयैनो जोंहा आब'नि मोनसेल' भिडिअ क्लियारिफिकेसन एबा माबा मोनसेथ' फैगोन नोंथांमोनाबो मिथिखागौ नङा होमबा थ' बास भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना बेनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो मोनदोंबा आरो लोगोसेनो माबा मोनसे मोजां मोनदोंब्ला थ' नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बाय बाय